Boss, binubuko ako ng mga sahabang na. Boss, buko ko ya kun Jose. Boss, min red bisi lama, tathani babai. एक हरनी 15,000 बस कैश ना दाना ऑनलाइन सिस्टम खरीदना फो बस रबदी न जापानी टेल फुलै थानी फो बस मखुम न बिन खिग्रोग सुजा खायै आदिखाय डायरी दिदो बस नों रथिनि मानाय नों जागी हरा दिली हरा ग रमबै मैदो खायमानि तिनि त नों बामबै बखायमानानो खायदिदो बस खायदि